मोनसे समनि बाथ्रा सनापुरी मुंनि दाबसे गामियाव गंसे गोजोन नखर दङमोन, जेराव थायोमोन बाथिराम आरो बिनि बिसि सम्पा। बिसोरहा गासै 3 फिसाज्ला दङमोन, दाहार, अनसाय आरो राजु। बाथिरामा गावनि फिसाज्ला 3खौ जेनिबो आंखाल गैयालासे आलो गोजोनै खांबोदोंमोन। सानसेखालि गामिनि साखाथियाव मोनसे गिदिर मेला जादोंमोन, जेराव बाथिरामनि 3 फिसाज्लायाबो थांदोंमोन। बे मेलायाव बयबो रंजा बाजा लैहोर लैहोर फैदों, होंगो दोंगो मानसिनि भिर। बे मेलायावनो बाथिरामनि सबसे उन्दैसिन फिसाज्ला राजुआ गोमायो।